दानसोरांदै मादै आरोना नैबे स्क्रिनाव होदों आङो आदै मादैमोन दाथ' बाथ्राया एसे बोरैबा गुदुं गुदुं गरम गरम जागासिनो आङो बेफोर भिडिअफोरखौ नुयोबाथाय ना बिथाङा मा होनदों बर' खोथा रायलायलाङो नोङो आं खोन्थानि बे खुगाया सोरनि बे खुगाया नोंनि नामा आरो बे खुगाया सोरनि जादों नोंनि जादों गासिबो मानसियानो नैबे गावबा गावनि खुगाजोंनो जाखायो सोरनिबा खुगाजों सोरबाया जानानै होखाया नोंगोना नङा लोगोफोर आं बर' रायलायगोन आं हारसा रायलायगोन आं बांगाल रायलायगोन आं जंगल रायलायगोन आंनि गोसो खोनाखाबाय दा बर' हारिखौ मोजां मोनग्रा आंगो आंनि लोगोफोर आरो आइ आफाफोर खोनाबाय माने गावनि गोसोजोंथ' गावबा गाव रायलायदों मादों बेखौलाय मा हाबाखौबो नों गावनि गोसो बायदिनो गुबुन जातिजों हाबा जादों नङा होमबा बेखायनो गुबुन जातिजों हाबा जानायाव जोंहा बर' हारिया बेफोरखौ खरसानो गोनांथ' गैखाया बे खुगाया आं गावनि जादों आं नोंथांमोननि सेराव बे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों भिडिअखौ एसे मोजाङै नायना लाबानो जाबाय बेनि उनाव आं एसे बाथ्राखौ बुंना होगोन स' नोंथांमोना मानि नोंथांमोननि बाथ्रा बास नाथाय गावनि होननानै सानोबाथाय नोंथांमोना बे बाथ्राखौ फल' खालामबानो जाबाय आंनि फिसालाखौबो बर' फोरोंबावगोन आं बर' रायलायनो फोरोंबावगोन ये बड़ी अच्छी बात कही आप दा बिबारि सना बिथांजोआ माने गावनि गोसोजोंनो हारसा रायलायदों बर' रायलायदों माबा माबि रायलायदों रायलायबाय थानो हो जों बेफोरखौ खर' सानो नाङा बास नायनोबो नाङा जेब्ला बेफोरखौनो बाथ्राखौ बुरखां माने लाबोबाय थागोन बेफोराव माने बिथाङासो माने गद जायो आरोना नोंथांमोना खर' सानो नाङा बिथांखौ गाज्रि मोनबायब्ला बास माने आनफल' खालामना ला कमेन्ट हरनानै टाइम पास दा खालाम नङा होमबा माने बिथांमोनाथ' जोंनि हारिखौ नेवसिनानै खारखाबायानो आरो जोंनि हारिनि साया लानो मानो फैनांगौ नोंगोना नङा नङा होमबा जोंखौ बाहायनायावल' जों बाहायजानो नाङा बास जोङो बाहायनो रोंनांगौ बाय बाय